खौरां मेल BPFनि MCLA प्रेस मोसाहारिनि जायफोर दिनै NDFBनि सेंग्राफोरनि गोरोबथानि गेजेरजों मोनसे दफा दंमोन। BTC सरकार खुंथायाव थानाय गोहो प्रमद बर' बिथांनिसिम आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान दानि बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जिथु माखासे NDFB सेंग्राफोरनि मोननांगौ जायफोर रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन। बे कुइसन लाबोनायाव बिथांमोना मोनसे एन्सार होदों। बे एन्सारनि गेजेरजों आं माने सेटिसफाइड नङा। बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन बेबायदि सेटिसफाइड नङा जे जायफोर दिनै NDFB सेंग्राफोर दिनै बेहाय मोनसे सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा दंमोन। केसखौ लानानै आं मोनसे सोंलु लानानै फैदोंमोन। दासिमबो गोरोबथा जानाया 4 बोसोर जाबाय। केसखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान दासिमबो सुक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय। दासिमबो NDFBनि सेंग्राफोरनि सायाव कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो। दासिमबो NDFBनि सेंग्राफोरनि सायाव जिथु कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो। नटिसनि गेजेरजों कर्टआव हाजिर जानो थाखाय हरबाय थायो। बेनि सायाव BTC गभर्नमेन्टआ माबायदि सावरायनायनि गेजेरजों बन्द खालामनो हागोन? नटिसनि गेजेरजों कर्टआव हाजिर जानो थाखाय जिथु नटिस हरबाय थायो बिनि सायाव BTC गभर्नमेन्टआ माबायदि सावरायनायनि गेजेरजों बन्द खालामनो हागोन? बिथांमोना बेयाव आंनो मोनसे फिननाय होदों। जयनिं मनिटरिं कमिटिनि सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ आवगायबाय दं होननानै बुंदों। अलरेडि बिथांमोना बेहाय मोनसे आंनो एन्सार होदों जे जयेन्ट मनिटरिं कमिटिनि सावरायमेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों आवगायबाय थादों होननानै बुंदों। दा 4 बोसोर जाबाय। 4 बोसोरसिम सावरायबाय थादों नामा बिथांमोना? दा 4 बोसोर जाबाय। 4 बोसोर जाबाय। 4 बोसोरसिम सावरायबाय थादों नामा बिथांमोना? दिनैसिमबो बन्द खालामनो हायाखै। मानो बन्द खालामनो हायाखै बिथांमोना? दिनैसिमबो बेखौ बन्द खालामनो हायाखै। मानो हायाखै? दाथ' NDFBनि सेंग्राफोरा जोबोर खस्थ मोनदों। कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो। NDFB सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनदों। माने मासे मास दिनै कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो। दा नंखायनो आं नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों। बेहाय बिथांमोना मोनसे स्पष्ट बिथांमोना क्लियार खालामना होनो हायाखै जे सावरायबाय थादों होनना बुंदों। जयेन्ट मनिटरिं कमिटिनि गेजेरजों सावरायबाय थादों होननानै बुंदों। दा सावरायनाया जुदि 4 बोसोरसिम जुदि जालाङोब्ला आरो दिनै बे NDFBनि सेंग्राफोरखौ माला फ्रि खालामना होनो हागोन? दा बिथांमोना सोंबा बुङो जे दिनैनि थारिखआव जे NDFBनि सेंग्राफोरनि सायाव सावरायनाय बे केसा मोनफानि उनाव मोनफा जोबलांबाय थादों होनना बुङो। दा बेनोथ' फोरमान ना। बिथांमोना स्पष्ट बुंनो हायाखै। नंखायनो आङो खावलायदों जे बिथांमोना NDFBनि सेंग्राफोरखौ फ्रि खालामना होनायनि जिथु दायित्व लादों बिथांमोना जिबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बिथांमोना दिनै व्यर्थ जादों, मावनो हायाखै। नंखायनो आङो दिनै खावलायनो नागिरदों BTCनि सरकाराव खुंथायाव थानाय जाय प्रमद बर' बिथांमोनखौ आं खावलायदों जे NDFBनि सेंग्राफोरनि केसखौ थाबैनो जुदि नोंथांमोना गभर्नमेन्टनि गेजेरजों सावरायनानै जुदि कर्टनि गेजेराव जुदि नटिस फैबाय थानाय बेखौ जाहाथे नोंथांमोना बन्द खालामनानै होनो हायो। नङाब्ला NDFB सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनबाय थादों। आरो नैथियाव बुंदों जे जायफोर दिनै रिहेबिलिटेसन बिथांमोना जिथु मोननो गोनां मानसिफोरनो दिनैसिमबो सार्भे पेरियडआव दंबाय थायो। जे मानो थाखाय बिथांमोना दिनैसिमबो क्लियार होनो हायाखै बे मोनसे सन्देहजनक जानानै दंबाय थायो। बिथांमोना बुंदों बेहाय जे जायफोर NDFBनि सेंग्राफोर बिथांमोनखौ जोङो मोननांगौखिनिखौ होबाय होननानै बुंदों। दा होबाय होननानै जोंहा थाबा जानाय नङा। दा मोनदोंना मोनाखै बेखौबो बिथांमोना नायबिजिरनांगोन ना। दिनै 4 बोसोर जाबाय। बेहाय दिनै बिथांमोना NDFBनि सेंग्राफोरनो 4 लाख खरै बेंकआव बिथांमोना फिक्स्ड डिप'जिट खालामना दोनदों। बेहाय स्पष्ट लिरनाय दं। नै बेहाय नोंथांमोना नाय ससियेल मिडियानि गेजेरजों नाय जे बेहाय 2021नि 11 जानुवारियाव फैसाखौ बिथांमोना फिक्स्ड डिप'जिट खालामनानै दोनदों। दा रिलिज होगोन बिथांमोना 2025आव 11 जानुवारियाव बिथांमोना रिलिज होगोन। अब्ला खै बोसोर जाखो? आरो बिथांमोना एन्सार होदों। आं सोंदोंमोन जे जायफोर दिनै एक्स NDFB 4 लाख खरै बिथांमोना होदोंमोन बे 4 लाख खरैखौ माला रिलिज खालामना होगोन होननानै बुंदों। बेंकआव फिक्स्ड डिप'जिट खालामना दोन 3 बोसोर अलरेडि 3 बोसोर बारलांबाय। दा जुदि 25 जानुवारियावसो जुदि फैसाखौ होयोब्ला अब्ला खै बोसोर जाखो? हिसाब खालामना नायबानो 4 बोसोरनि बारलांबाय। अब्ला 2025आवसो जुदि मेचुरिटि जाहैयोब्ला बे सेंग्राफ्रा दिनै मा खालायगोन? नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ नोंथांमोननि आखायावनो जुदि एसेबां खेमथा दंब्ला NDFBनि सेंग्राफोरखौ नोंथांमोना गासिबो रिहेबिलिटेसन होनायनि खोथा बुंबाय थादों। मोनबाय होनबाय थादों। 4 लाख खरैखौथ' दोनथ' स्पष्ट जादोंना। जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों। दा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौ स्पष्ट बुंनो नागिरदों बिथांमोना दिनै
सुक्ति खालायखांनायनि उनाव एनडिएफबि सेंग्राफोरखौ केसनिफ्रायबो सासेबो दिनै मुक्त खालायनानै होनो हायाखै आरो बिथांमोना 4 लाख करि जायफोर सेंग्राफोरनो होदोंमोन फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदोंमोन सम बारलांबाय दिनै 3 बोसोर बारलांबाय दासिमबो एनडिएफबि सेंग्राफोरनो बिथांमोना थाइसेबो थाखा दिनैसिमबो रिलिज खालामना होनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नङा वायरास दिनै बिथांमोना बे 3 बोसोर गावसोर खुंथायनि बेबस्थाजों दिनै जिबायदि बिथांमोना दिनै रम रमि बिथांमोना दिनै गावसोर इन्जयमेन्ट लागासिनो दङ बिथांमोनाथ' खमि जायाखै सरकारा बाजेट मथे फैसाखौ हरबाय थादों दिनै बिथांमोना जुदि गावसिनि इएम एमसिएलए बिथांमोननि चेयारमेनफ्रा जेरैबायदि फैसा जुदि बिथांमोना दिनै माने पार्सेन्ट लायो आरो माखासे माने ठिकादारफोरनिफ्राय जिबायदि बिथांमोना पार्सेन्ट लानानै दिनै बिटिसिखौ कारापसन गैया सरकार होननानै बुंबाय थादों खिन्थु दिनै कारापसनाथ' नुजाबाय थादों बेहायनो दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै मानो रिहेबिलिटेसन होनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नंखायनो दिनै आंनि कुइसननि गेजेरजों बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन आं बेबायदि एन्सारखौ मोननो हायाखै नंखायनो आं दिनै नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो हायाखै 16था डिपार्टमेन्टखौ दिनै डिसिनो गथायाखैमोनब्ला 16था डिपार्टमेन्टखौ आरो मानो बिटिसिआव लाबोफिननो थाखाय बिथांमोना अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो नंखायनो दिनै नुदों बिथांमोना दिनै रायजो राजाखौ थगायनो नागिरदोंमोन हसाके जुदि बिथांमोना 16था डिपार्टमेन्टखौ दिनै जुदि डिसिनो गथायाखैब्ला मैयानि गेजेराव दिनै बिथांमोना नोरै माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दय मोनो आरो मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुनबावनो गोनां जाखो दिनै बिथांमोना दिनै जों नुदों जुदि 16था डिपार्टमेन्टखौ आरो मानो बिटिसिआव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना मानो बेखौ अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो मानो अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो जुदि बेथ' फोरमान जाबायना दिनै जोंनिफ्राय जुदि बारे बारे बे खोथाखौ जों बुंबाय थायामोनब्ला बिथांमोनाथ' लाबोफिननाय नङामोन दा बेनो मोनफा मोनसे फोरमान जुदि बे 16था डिपार्टमेन्टआ दिनै 3 बोसोर जुदि बिथांमोना जुदि पावाराव लानानै सालायोब्ला गावसोरानो पावारखौ एक्सारसाइज खालामनो मोनगौमोन ना दा नंखायनो बिथांमोना दिनै बिटिआरनि मुङाव जेबोजों लाबोनो हायाखै थगायदों बिथांमोना बे मोनसे फोरमान जादों आरो रोखा रोखा फोरमान बिलाइ दं बाजेटफोरा बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै समाय मथे बिथांमोना बेसेबां खरसा खालामनो हादों हायाखै बेखौ जों मोनफानि उनाव मोनफा फोरमान मोनबाय थादों धनस्रि बियाबनि एमसिएलए प्रेस मोसाहारि नंखायनो दिनै बे रोखा रोखा प्रुफ दं बाजेटफ्रा दिनै बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै समाय मथे बिथांमोना दिनै बेसेबां खरसा खालामनो हादों हायाखै बेखौ जोङो मोनफा मोनफानि उनाव मोनफा जोङो फोरमान मोनबाय थादों नंखायनो दिनै दानि जिथु बिटिसि सरकार खुंनाय इउपिपिएलनि सरकार बिथांमोना बेट जाना दं बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै फोरमान जादों नंखायनो दिनै आङो रायजो राजानि गेजेराव फोरमायनो सानदों जे दिनै बिथांमोना खोथाखौ बिराद मोजां बुङो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि बुंनांगौ बेबायदि बुंनाय बायदि बिथांमोना दिनै खामानि मावनो हायाखै बिटिआर जाखांनायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां बेनिफिट मोनदों बेथ' नोजोर होनायनि खोथा ना बेखौ नायनांगोन रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन बिटिआर जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना बुंदों माखासे डेभेलपमेन्ट स्किमखौ जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनो हायाखै बिथांमोना दिनै बिपिएफखौ कारापसननि बुङै बुङै कारापसन खालायदों दुर्निथि खालायदों बुङै बुङै एरायना थानो नागिरदों दिनैथ' जों नुबाय थादों जों मोनथिदों जोंनि आखायाव तथ्य दङ दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फोरमान खालामनो सानदों जे 2003 सुक्ति जानाय बेलटिनि गेजेरजों जानाय सुक्तिया दिनै गासै दिनै 40टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसिआव दिनै मोनबाय आरो बिटिसि जाखांनाय सुक्तिनि गेजेरजों मोननाय माखासे पावारफोरखौ जोंनि बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 2 बोसोरावनो दिनै बेखौ मोनफ्रोमबो दफाखौ फुल फ्लेजेड इमप्लिमेन्टेसन खालामना दिनै मोजां सरकार खुंथाय बेबस्था दिनै बिथांमोना लाबोनानै दिनै बिटिसिखौ सालायबाय थानो हादों 2 बोसोरल' 2003 आरो 4 बे 2 बोसोरावनो सुक्तिखौ फुरा फुल फ्लेजेड खालामनानै इलेक्सन फाथिनो हादों दिनै बिटिआर सुक्ति जानायाथ' 4 बोसोर जाबायना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सफैनाय फैसाखौ दिनै थाइसेबो सफैयाखै दा बेफोर मोनसे बेरथ'आव बिथांमोननि माने फैलरा बेहाय बेरखाङा नामा नंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनानै सथिक जोंनो बिटिसिनि बासायनायनि सार्थआव दिनै खौसे जानानै जों मानगोनां बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जुदि पुनराय जुदि बिटिसिआव जुदि सिफ्ट खालायनो हायाब्ला खिन्थु फैबाय थानाय दिनाव जों बिटिसिनि जिथु मर्यादा मान मर्यादा बिराद गाहायाव थांगोन दिनै बिथांमोना बिटिसिखौ बासायनो हाया बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होनानै गिदिर गिदिर खोथा बुंनानै बिथांमोना जास्ट गावसिनि दायखौ एरायना थानो नागिरबाय थादों बिथांमोना बिटिसिखौ मोजां खुंनो हायाखै